गोबां बर' गोबां कक साफायनाय याबा एकटा जिनिस मुइतुमा तनाय चिनि हानि मालिक साबो चिनि बुबाग्रा जोङो थगना फाया निनि नक सेगना फाया निनि रां सेगना फाया निनि हा सेगना फाया चिनि तिप्रासारक हामग्रायियां दंमाने थोंजागै दंमाने आबोर तिसा थानजा खायदा मानो जाफैदा मानो तिप्रासाना तिसा अ तिप्रा हाव खमरदा रिमानो आमोसि बिन टारगेट आबागै दाखुकसं बुकुकसं मा बुजिथाय कलायो जारा बुजियाखो बरमा बुजंनाय फाइबादे तिप्रा मथा जतन बागै दरजा खुला तिप्रा मथा केबनि बिरोधिया याबा तिप्रा सानि बिरोधि जे कक सानाय रंनो तिप्रा मथाबो बुलाय सुगलाया हामजागै गोबागै जों बरमा बुजंनाय दाखुकसं आबागै दिनै बेला हामबाय मायाफोर ओइ साफायनाय CPM फाइ साफायनाय BJP फाइ साफायनाय अलरेडि सुरङै थांगा नर जतन नुकजाक दिनै बिरोधि दल नेता BJP हाबांनि एदिसिनि हंस कुमार त्रिपुरा रिमोट 25 বছর মেলার মাটি রিমোট দেখা 20 জন ত্রিপুরা এমএলএ তাবকে বিজেপি রক আনি লক বুসকান বিজয় কুমার চমনে আছে রিমোট জাগো হংস বাবু ত্রিপুরা থানসা 19 দফা থানসা বাংতে হবে কিছু করুন হংস বাবু রিমোট মা ফায়ুকা গেটা ত্রিপুরা লেন হংখাকে आं बेंगलोर थां कयला थां खरि तंनाय बाबू बेंगलोर कयला मा थगिया नों आमसिक पजन साइने नों पटै लिडार नों बीजेपी गवर्नमेंट पटै लिडार नो अपोजिशन सलामै तां 25 বছরमै बामफ्रंट सरकार CPM सरकार तानो खाय कलां थाका दजन साइमानो एडिसिनो 00 खाली के कलां थांका मुंसा कलांलिया तिप्रा मथा 0 नि सिमे दा चेङै मा दङो जिनि दफानो चिनि हामग्रानि बागै सामुं खायना बागै बुसकांनि 2023 इलेक्शन मात्र 10 থেকে 11 মাস चिनि बुबाग्रा साओ थानजा मा दंनाय